बाथौ कनफारेन्सआव सफैलायबाय दिनै सेकेन्ड डे दिनै गेवलां आरोना दिनै जोबथा सान दा आं सफैलायबाय बेयावनो दंफैयो आङो गारिखौ दोनना लाग्रोबाय दा थांनोसै आरोना फट' लानो फैदों मेघाजों आंजों आंखौ आयौला आङो मा हरदों मिथिबाय बेखौ बन्द खालामनांगौ आरो बिनिफ्राय नोंसोर गावबा गाव न'आव थांदो बेयावनो तर्क बितर्क जाबाय नांलायनाय जाबाय नङा होमबा एसे बुलायलायनाय जाबाय उनाव जायफोरा थियेटार नायग्रामोन जायफोरा जुवा गेलेग्रामोन जायफोरा जौ दखानाव जौ लोंदोंमोन बिथांमोना थांनानै आनसलिक अफिसखौ देखायहैबाय आनसलिक अफिसखौ दा बे बेसेबां मोजां खामानि जाखो दा जोंनि हारियाव जोंनि समाजाव बा जोंनि धोरोमाव बेबायदि खामानिखौनो मावनो थाखाय जोङो धोरोमनि माने जि बोसोन बे बोसोना थिनो नामा मालाबाबो थिना धोरोमनि बोसोना थिनो अधर्मखौ गारनानै धोरोमनि लामायाव फै लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै आं मोसानायखौ फुल हगारनो हायाखै नेक्स्ट भिडिअ आं मोसानायखौ फुल हगारगोन नङाबा भिडिअआ गोबां लं जायोना बेनिखायनो दा आं न'आव फैफिनबाय 4:30 PM आव आं न'आव फैफिननाय जादों आरोना नाइटआवबो कालचार प्रग्राम दंखौमोन बाट आं नायबोआसै एसे गोजानबो जायोना आरो बोथोराबो एसे गोजांहांबायना स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै बाय बाय